खुलुमबाय इनसाइट एनि बर'आव आं मिथु बर'। दिनै भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 10थि थैनाय सानाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारियाव थानाय डक्टर भुपेन हाजरिका समाधि क्षेत्रआव गोथैसि बावो। दिनैनिफ्राय 10 बोसोर सिगां आसामनि मुंदांखा देंखोगिरि डक्टर भुपेन हाजरिकाया हादोरसानि रायजो राजानि गोसोआव दुखु होनानै बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारनानै थांदोंमोन। दिनै बिथांनि थैनाय सानखौ आसामनि दाब दाब जायगायाव बायदि बायदि गौथुम आफादफोरा जुनियायै फालियो। मख'नो गोनांदि गहपुरनि जारिमिनारि सयदुवार कलेजाव गाजा गोमजायै बिथांनि थैनाय सानखौ फालियो। लोगोसेनो तिनिसुकिया जिल्लानि सिङाव तिनिसुकिया सन्मिलित शिल्पी जागरण मन्च आरो तिनिसुकियानि गियानकुश रेसिडेन्सियेल चिल्ड्रेन्स प्रजेक्टआवबो फरायसाफोरखौ लाफानानै फालियो।